जि गरम गोलोमफुजोबखाबाय हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनाय आरो अननायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दा नै बिराद आथुर जोङो बरपेटा थांनो नागिरदों हासबेन्ड आं मुनुखौबो लांफानोसै ओमफ्राय नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखादों जानो हागौ दिनैनि भिडिअआ मा थ' जोबजासिम नायलांबाय थादो बयबो दा थांनोसै जोङो बिराद आथुर जाबाय सान्दुंबो गोसा ओमफ्राय आरो गारि मोननाय नंला खोमा जोङो बास गारि मोननाय नंला जोङो खारग'जोब्बाय खोमा ओमफ्राय दा जोङो बास गैयाबाथ' उपाय गैया गारि फिसाजोबाबो थांनांसिगोन थ'दो माबा आथुरथार एकदम मोनसे मोजां गुड निउस आरोना गासिखौबो नोंथांमोननो बुंजोबगोन आङो थौग्रोदो फै मुनुआ फै मुनु लोगोफोर जोङो जोंनि जायगानिफ्राय गारिजों फैबाय आरोना ओमफ्राय ओंखारफैबाय जोङो ओंखारनानै दायो फिलफिलियाव गाखोबाय आरोना दा थांगासिनो दङ माला मोनहैगोनथाय खुसियानो लाख'नो हाला माला मोनहैगोन माला नुहैगोन जागासिनो आरोना माला नुहैबावगोन बारा गोजान गैला दांनाङानोहाय दांनाङानो इसोर ओमफ्राय दांनो लाया एसे अनदाय जाखायो जि रांखिनि जाखाबायहाय इयो इ मा बुस्थु सानिया गस्लासो खोमा मुनुनि ना गस्ला ओमफ्राय इलाय माथ' अ मुनु एतु कि मुनु समफ्रें ओमफ्राय मेडिकेलाव थाबाय थाबा न'नि ओंखाम जानो लुगैयोना लोगोफोर साननै जाहैबाय खोमा इसोरो ओमफ्राय न'नि ओंखाम जानो लुगैयोना ओमफ्राय एसे संनानै लाबोदों आरोना आङो इसोरो जाथोसै न'नि ओंखाम बरपेटा मेडिकेल मोनफैबाय जोङो लोगोफोर थौ चलो मुनु Munu. Hah? Tuh. Lah. Tuh. Jo. Ayo जाहैगोन फै टाउनाव ओंखाम फैबाय न'आव ओंखाम एसे जाना फैखानायखौसो ना रट्टु केने ini गारिया ini गोलोमफुजोब्बाय सिंनिफ्राय ओंखारबोनाय लोगो लोगो ना बेबि बय मोनबाय बेबि बय बिफाया इनो आगोलावथ' लं थाबाय गरमथार थांसै जोङो दायो मेडिकेलनिफ्राय ओंखारबाय आरोना लोगोफोर दायो जोङो माबा मोनसे जाना लानोसै भिडिअ खोरियासैफोरा माबा मोनसे जाना लानोसै ओंखामखौथ' फुङाव जाबोदोंमोन दा न'आव थांना जाहैफिननोसै दा जायखिजाया माबा मोनसे जाना थांसै आरो मुनु खाबि ना खाबि कुहेरस खाबि नै itu losun खुसेर रोसि लोंनानै थांसै आरोना जि गरम मुनुआलाय लोंना लोङा खुसेर रोसि खाबि मुनु 10 ताकानिखौनो लों नाङा 10 ताकानिखौ नाङा wah Mune dangan tuh kah bisa kat tuh jelasin aja boleh tuh mau guru dilihat hobo deh nih kalau gelas tuh lengkang ben wale kung tanah malap kenenglah maye nih tali munu kol kabi
लोगोफोर ओमफ्राय जे हटेलावनो हाबफैबाय थान्दा लोंनोसै होननानै हायोबा लोंजोब बुरजायैनो दंबावो ना লাগে আৰু লাগে দে অলপ দে হ'ব খা सिंग्राजोंनो पेस्ट जाबाय बारा होनाङा इनो थान्दा हाबगोन मावबा itu nak karo nak dia thoi dia teh salah nih hai deh hobo selo salah na munua to ifale na munu buklai naik ke jam selo थान्दा tuh lo जोङो दायो सालबारि मोनफैबाय आरोना लोगोफोर रावबो गैया जों मोनफैबायहाय गरमथार दै गिलासे लोंलांनि र' इसानाव जोङो गारि गालांदोंमोन नालाय गारिखौ लांनोसै थांनोसै जि गरम दुगैहैनांसिगोन मासि मोजां थायदो इनो नै दासो नायसनफ्लांदों आङो ओइ नैयावबो थायदो है लांफैनांगोनहाय थाइसे एकदमबारे दाउफोरजों जानो थायदो नैथ' राबायानो खोनादो नै राबायानो नै ओमफ्राय नैफोरो गोरलै एसे र'हाय माइसि मोजां मुनु थ' मुनु थांसै लेंदो थ' मुनु थ' मुनु न'आव मोनहैसिगोन जोङो न'आव मोनहैसिगोन थ' गाखो गारियाव गाखो थ' जोङो दायो न'आव मोनफैबाय आरोना लोगोफोर जि गरम गासिबो फ्रेस जाबाय साथामबो दोनथ'दो आङो नैयाव माबा जानायखाय आं आखाइ दोननो खस्थ' जानायखाय हासबेन्डआबो मुनुआबो आंबो फ्रेस जानानै लाबाय ओमफ्राय ओंखाम जानानै लानि एसे मोनाब्लि जाफैबायानो जोङो नै बेयाव दसे गोबावैनो रायलायबाय माबाय ओमफ्राय दा नै गासिबो फ्रेस जानानै दा ओंखाम जानो नागिरबाय दालि ओमफ्राय माबा ना एवनाय ओमफ्राय पापर मुनुआ पापरखौसो ख्रेम जागासिनो माथो ओंखामा जा मुनु ओंखामा जा दे मामखा जादे नै मुनु जा ओंखामा जा बेला बानाल गे दुगैनानै एकदम खावस्लिब जाबाय क्रिमबो फोननाङाखै ओंखाम जाग्रोदो दे पापरा खोलैलायथारबाय हनै जा नाया बोखानानै हरैनो सुदुं इदि नाया आंनि ओंखामा ब्र' पापरखौ आंनोबो मुनु হ'ব ইয়াতে থম মই নাখাম পাপৰ বেলা ৰাঙি দে মেনু তোৰ আছে চোন दोन खाथियाव दोनसै काटे थाक पारि न'आवथ' मोनफैबाय ओमफ्राय ओंखामखौ जाबाय थानोसै ना ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिनो लुगैगोन ना सोरमोन मामोन होननानै मेडिकेलाव थांनायखौ बेबि बय मोनदों आरोना जोंहानिनो बिजावजालि नोंथांमोना आंनि ब्लगखौ जुदि नायबाय थायोबाथाय मिथिगोन आरोना जोंनाव गेजेर माब्लाबा जे फैयोना हारसा बिजावजालि बियो आरोना बेबि बय मोनबाय दिनै माने मैया मोनदों जों दिनै थांना फैबाय आरोना मेडिकेलाव दोनथ'नोसै ना बेखिनियावनो होमबा दोनथ'बाय बेखिनियावनो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय